हेलो लोगोफोर बरायबाय दिनै गोदान भिडिअ दिनैबो ओरैबायदि साइडुं दुंदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो दुब्लिबारियाव थांनो नागिरदों ओमफ्राय दुब्लिबारियाव थांनायजों लोगोसे आङो नोंथांमोननोहाय सानै बुरै मानसिनि माइ गायनायखौ देखायनो थांगासिनो दं दै लोगोफोर ओरैबायदि खानाय खुनाय मोनजोबखाबाय ओरैबायदि लावथि थुखाबाय नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों देखायगोन बिसोरो माबायदि माइ गायो माबायदि खामानि मावो दासिमबो थैहां जाब्लाबो बिसोरो ओरैबायदि खामानि मावो मानो होनना बुङोब्ला जिरायनानै थाया आरोखि ना दानि आथिखालनि माखासे मानसिफ्रासो बेफोरबायदि खामानि मावनो बाबावो आरोना दा आङो नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजों देखायगोन मानो होनना बुङोब्ला गावनि उदैनि थाखायनो बेफोरबायदि मावना जानो गोनां आरोखि ना दा आङो देखायगासिनो दङ ओमफ्राय दिनैनि दिनाव ओरैबायदि साइडुं दुंखादों ओरैबायदि साइडुं गोसाखा दा नोंथांमोनाबो बिसोरखौ नुयोब्ला माने गोसोआव मा रोखोम मोनो एसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरोना दा आङो नोंथांमोननो जास्ट भिडिअनि गेजेरजों देखायनोसै दा फाइनालि आङो दुब्लिबारियाव सफैबाय आरोना बे अलरेडि फुरा मोनजोबनानै थाखाबाय नै हाया ओमफ्राय साइडुंआथ' साइडुं रायलायजाखा ओरैबायदि साइडुं गोसा जाखादों ओमफ्राय दा नै बेखौनो गायसिगोन आरो माइया ओमफ्राय नै बाजैया फुरा डेन्जारखा बाजैया गायनायाव इदि खेबा बायनानै बिबारानो आंखौला बिबार बिना बायदि खालामा बे सनावखौला बिना असे बायदि न'नि खामा लायनो नोङो लायनो आखाल हाथियावहाय बिबार नोंबो बिना इबो बिना दा बे बैसोआवबो ओरैबायदि स्मार्ट आरो माइ गायनायाव बाजैया बुरै बैसोआवबो एकदमबारे बाया मोजोमा माइ गायो आरो बे बाजैया गावनि उदै थाइसेनि थाखायनो बेबायदि खस्थ' खालामनांगौ गोनां आरोना दानि आथिखालनि मानसिफ्रासो बेफोरबायदि माइ गाया आरोना खायफा बायदिया आलसिया ओरैनो थायो ओमफ्राय दा नों सानसे गायगासिनो मोदोम सादों सादों आं खर' सादों आं फुलि आं गायनो होनना बुंग्रा दङ आस्सा ओमफ्राय दा जेनेबा बाजै नोंनिया गायजेननायनिफ्राय बेसेबांसो खामायजेनखो 1200 जाजेनबाय अ 1500 जाजेनबाय ने दा 1500 जाजेनबाय ने दा बेखौथ' मावाब्ला मोननाय नङामोन ओमफ्राय दा दानि माखासे मानसिफ्रा खायफा बायदिया मावनो हायोब्लाबो मावा ओरैनो थायो बे बिजानैफ्रा बिसौफ्रा आंनि फंबायफ्रा बिबनांफ्रा थैबायना थांबाय गोजान गोजाननो बेखौनो खिमानो फेसबुकआव हरबाय दा नुबाय बेखौनो फिरफिलि गारि गाखोनायनि नुबाय जानो ओमफ्राय दा थैयाखै होनबाय ने थारमाने बे बाजैखौहाय गोबाङानो गावसिनि जाथि खुरमायानो थैबायसो सानदोंमोन आरो दा आं जेब्ला खेबनानै हगारो अब्ला माने इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनानै बाजैखौ दं होननानै सानबाय आरोखि दा साइडुं गोसाब्लाबो गावनि उदैनि थाखाय बाजैया माइ गायनायावहाय मुखुब आरो दा गायसिगोन ओमफ्राय बेबायदिनो सासे बुरैसा बेबायदि बैसोनिनो सासे दंबावो दा बेबो फैगासिनो दं दा अबेनिफ्रायथो गायबोगोन बाजै धामाका आरसोलो दा बेबायदि आरो माने ओरैनो थायोब्लाथ' बे 1500 फैसाबो फैनाय नङामोन जाहैबाय औ दा नायदो नै बाजैया माबायदि स्पिड गायो आरोना माइखौहाय ओरैबायदि गोख्रै गायखायो नै दाबो जाब जुमा हास्लाबनाय नङा दै बाजैजोंहाय नै खर' जाबावनायसैसो नै ना मा होनोमोनलाय बिदिखौ औ नै ओरैबायदि गोख्रै गायो नै फोथायनाय नङा दा नायदो नै बा नै नुबाय दा नै लोगोफोर औ नंगौ बाजै आं दा आखाइ मा थाला सिं सादों होननानै थायोला आं मा जानो लुबैदों मिस्थि जुलाफि रसगल्ला बेफोरखौ आं बहाय मोनजानाय मानसिफ्रा गायहाय खोथियाफ्रा ओरै मोदोम गोजा थानानै फैसा मोनला हागौ बिदि जागौ होननानै बुंनानै बहाय मोनजानाय बेफोरबायदि खोथा ओंखारजाना आगै नंगौ गायो आं दा बे 1500 फैसायाव सोर फैनायमोन आं साइडआव ओंखारफैयाला दाखालिबो मिखानाव गायला साथाया खेबथाम खादों साथायानो खादों गोदोनिफ्राय माबा सेहाय बारा लांदों एसेबांसो हमनांदों आं नुबाय दा ओरैबायदि स्पिड गायखायो आं 10 बोसोर जोरबावनांगौ ओमफ्राय बोर बिनानै लादों 10 बोसोर थैजासे गायखागोन दा थैजासे गायो देहाया मोजाङैनो थायोला इसोरा मा खालामो इसोरनि इसासै नुबाय दा लोगोफोर बे बैसोआवबो माइ गायनायाव ओरैबायदि स्मार्ट बाजैया थैनाय थांनाय बे इसोरासो खादा ओमफ्राय सिंफ्राखौ सानाय मोना सिङा साया सानायलाय बे गोख्रों फुनायबोलाय रम मोनखायो
दा बेबायदि आरो ने सान्दुं गोसाब्लाबो मावो औ ओरैबो नाहरदोंसा एसे होनला बाजै नै आयु आयु नुबाय दा इन्ट्रेस्टआनो लाजाया मोसालायबावोसो बियानिफ्राय मा साननांगौ जाखो डेन्जारखा नै दा फाइनालि सासे सफैबावबाय आरो ना नै सिख्लाल' दे जोंनिथिंजाय माइ गायनाया दा नै आब'आबो गायसिगोन आरो आं सोमोन्दोआव आब'सो जायो ने औ दा बेबो माइ गायनायावहाय ओरैबायदि स्मार्टखा नै बुरैब्लाबो मा औ बिमायं आरोखि आब'बो होनो बिमायंबो होनो आरोखि नै दा नायदो नै माबायदि स्मार्ट आरोखि अयथासार जोंनिथिंजाय ओरैबायदि सिख्लाल' दं आरो ना माइ गायनाया दा नायदो नै न'नि नङा दे खामलासो लोगोफोर बेसेबां होदोंथाय आयं 300 ए 300 होदों आरोखि दा लोगोफोर नैबेयावबो गायगासिनो दं आरोना नै फुरा गायगासिनो दङ दा बेबायदि गायदों नै ओमफ्राय बेजों लोगोसे बैयावबो दं दाखासे ओमफ्राय बेजों लोगोसे ओइ साहाथिंजाय नै फैगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला साइदुङा बुहुत गोसा नालाय दा बेनि थाखायनो एसे बेला रुइहोनानैसो गायनो गोनां जायो आरोना जोंनिथिंजाय स्मार्ट दै भाषा रायलायनायावहाय नै आदि बासिब्लाबोथ' ओरैबायदि स्मार्टखा रायलायनायावहाय ने खुनाया ओमफ्राय नोंसिना गाया देग्लाय ना आदि होदों थिखा होदों ए आंलाय न'आव गायो नामासो होनदों ओमफ्राय न' खाथिनिखौलाय गाया बे मैदेराथ' जाया दा डेन्जारखा आरोखि मैदेराबो मैदेर ओरैबायदि फैखायो मा मैदेरखौसो होनो ना मा खालामनो जायो ओरैबायदि माइ गायबाबो सास्ति आरोना जोंनिथिंजाय खोमोम मथै बिखानि दैखौ दै खालामनानै गायनोसै ओमफ्राय ओरै मोननांगौ समावसो मैदेरा जानानै थांजोबनोसै दा लोगोफोर दुब्लियाव फैनायजों लोगोसे आङो नैबे बुस्थुखौ खानानै लांनोसै नै नोंथांमोनाबो नायदो नै बेबायदि बुस्थु आरोना नै नायनानै लादो नै बे बुस्थुखौहाय खानानै लांनोसै आरो आङो दा बे बुस्थुआ 20 थाखानि दोंब्रैखायल' मोनो जोंनिथिंजाय दा बेनिखायनो आङो दुब्लियाव फैनायजों लोगोसे नैबे बुस्थुखौ खानानै लांनोसै बेनो जाहैबाय थास' बिबार ओमफ्राय दा बेखौ आङो अमा बेदर रानफुन्दाजों जाहैनोसै आरो दा मोनजेनबायबो आरोना नै आङो दा बेखौ हाथायाव बायोब्ला गैयाब्लाबो बेयाव 30 थाखासोनि दंसैमोन आरोना दा बेनिखायनो आङो दिनैहायनि दिनाव बेफोरबायदि खानानै लांनोसै नै दा बेयावहाय फुरा दंजोबो आरोना बे सेरनो दा गासैखौबो आं खानानै लांजोबनोसै दिनैनि दिनावहाय बायला आरो आङो गैयाब्लाबो 80 थाखा बा 100 थाखासो आङो सेभ खालामनोसै दिनैनि दिनाव फैसाखौहाय दा खानानै लांनोसै आरो दा गोथावाथ' गोथाव रायज्लायजाखाया नोंथांमोनाबो मिथिखागौ थास' बिबारनि मजाया मा रोखोम जाब्ला जानानै हासुब्ला मोदोमबाय थालायलायो आरोखि ना